हेलौ औ बे समावहाय जोङो बेंगालुरुसिम थांनो नागिरदों। ओमफ्राय बे बेंगालुरुआवहाय थानाय जा जोंनि रायजोनि बे रायजोनिफ्राय थानाय सासे सुबुं दङ आंजों लाइनावहाय माने बिथांखौ जों फन खालामनानै एसे बिथांनि अडिटखौ लानो नोंथांखौ लाइनाव थाथ'नो थाखाय एसे खावलायनाय थाबाय। जागोन ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಅಂದ್ರೆ ಕೋವಿಡ್-19 ವಿರುದ್ಧ ಇಡೀ ದೇಶವೇ ಹೋರಾಡ್ತಿದೆ. ಆದ್ರೆ ನೆನಪಿಡಿ, ನಾವು ರೋಗದ ವಿರುದ್ಧ खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम। हेलौ नोंथांनिसिम खुलुमनाय थाबाय। खुलुमबाय सार। निउस 24 बड'लेण्डनिफ्राय नोंथांनिसिम खालामनाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दिनै नोंथाङा जोंनि नैबे आसाम हादरनि आरो बिटिआरनिफ्राय गुबुन जायगायाव थाहैनानै गोबां सम खामानि मावनानै ओजों नांथाना थादों। बे समावहाय नोंथांनि जा फैनो हानाय हायि बियो आरो नोंथाङा बोरैहाय दं बेखौ जों मोनथिनो थाखाय एसे नोंथांनिसिम हेलौ बुं दे। बुं। नोंथांनिसिम एसे उदिस लानो नागिरदों। दायो नोंथाङा दे। अबाव दङ? आङो कर्नाटकआव दङ। औ रिसमान सार्कोल होननाय जायगायाव बेंगलरावनो। औ बेंगलराव। दायो नोंथाङा बुंहरनो हागोन नामा ओजोंहाय बेसेबां मानसि दं बर'फोरनिफ्राय बा आसामनिफ्राय? दा आं बुंहरनाय आंनि खाथियाव थानाय बायदिबा 10-15 जनसो बे खाथिनि बिल्डिंआवनो दोङो। बिसोरो मोनसे उदुपि निउ हटेल होनो। ओरैनो नोंथांनि थानाय जायगानिफ्राय दासिम आसाम फारसे दावगाबोदों नामा? दावगाबोनाया बोआखै, दावगाबोनो बिसोर नाजाबाय थादों। खुलिबानो दावगागोन बेबायदि आरो। दा दिनै आसाम सरकारा मोनसे फोसावदों बेबायदि गुबुन रायजोआव थाहैनाय खामानि मावग्रा नोंथांमोन बायदिनो स्पेसियेल गारि हगारना होदों। बेवहाय माखासे आसामनि मानसिफोरा फैगासिनो दङ होननानै जों खबर मोनदों। बे समाव नोंथाङा नोंथांनि मिथिनायावहाय दिनै आसामनिफ्राय फैदों नामा? आसामाव फैदों नामा आसामनि मानसिफ्रा? दा बेंगलरनिफ्रायथ' रिपर्टआ बेबायदि थांथ'नो हायि बायदि जाना दं। बिसोरो कर्नाटक पुलिसा बेबायदि एक्सेस होआखै। दा थेवबो मानसिफोरालाय साननैसो खनसे जानाबाबो दंमोन। मोनसे हटेल दंमोन खाथियावनो, आंनि बिल्डिंनिफ्राय खाथियाव नाहरबा नुयो। बिसोरनियाव मबाइल गैया। सरकारनिफ्राय अनसुंथाइ लाहरनोबो बिसोरो अनलाइन खालामनो हाया। बेबायदिनो बिसोर फासिनानै दोङो। होमबाबो गेजेर गेजेर ओंखाम होबाय थादो बिसोरनो हटेल मालिकआ। आरो आंबो लोगो मोनो, रायज्लायो। जानायखिनिखौल' होबाय थाथ', उनाव नायसिगोन खामानि सोलिबा लाखियो लाखिया होननानै। दा पार्सेल होबाय थादो बिसोरो, हटेल खुलिनो हायाखै। ओमफ्राय नोंथांनि एड्रेसा नोंथांनि जोनोम जायगाया? टंला मा जायगा? टंलायावनो थायो। बे जोंहानिया माइ फिसा सानै दोङो। फिसाजो टंलायावहाय? सानै दङ आंहा। टंलायावनो कलेजाव फरायो। बिसोरो इउ एन आदसा एकाडेमियाव फरायोमोन गोदो। बेनिफ्राय दायो प्राइभेट कलेजाव फरायबाय थादो। बेनिफ्राय थांनाय मार्चआव आंबो एप्रिलाव न'आव थांगोन बैसागो फुजिनो होननानै आंबो बिसिखौ लिंहरनाय जाबाय। दा जमा टिकेट दानना थांफिनगौमोन आरो। दा जमा टिकेट दाननो थांफिनगोनाव दा लकडाउन जाबाय, बोरै थांनो हानो। दा आंबो बेबायदिनो फासिनानै दोङो। आदसा बे समावहाय नोंथांनि नोजोरावहाय बांगालाराव जिहेतु कर'नानि गोसारनाया बांसिन जादों, बेबायदिनो आसामनिख्रुइ गुबुन गुबुन जायगायावहाय कर'नानि गोसारनाया बांसिन जादों। बे समाव नोंथांनि मेगनजों नोंथांनि मोनथिनायावहाय कर'ना जिउसाजों साग्लोबजानाय सोरबा आसामनि दङ नामा? दा बेबायदि आंनि मेगननि नोजोराव दाबायदि बेबायदि गैथ'वा। आंनि एकदम मेगनजों नुखाबाय थानायाव खस्थ'नि थाखाय माबा थानाय मा होनना बुङो, खस्थ'जों सोलिबाय थानाय बेखौ नुदों। कर'नाथ' जाथ'वाखै इसोरनि अननायाव।
जुदि बिसोरो जुदि ट्रेनाव जुदि थाङोबा जुदि बिसोरो जुदि ट्रेनाव थाङोबा ट्रेनाव कर'ना जानाय मानसि लोगो मोनबाय बायोबासो कर'ना जानो हागौ बिसोरो आं बिदिसो दुखु नांदो आरो बिनिफ्राय आसाम सरकारा जुदि बिसोरखौ जुदि क्वारन्टाइन जुदि मोजाङै होनो हायोबा बेथ' मोजांनि बाथ्रा लोगोसे सरकारखौ लामा लायालाखानो गामिनि जिथुनिखि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो बिथांमोना जुदि बिसोरखौ अननानै जानाय लोंनाय होनानै बा गामिनि फुटबल गेलेग्रा फोथारफोरावनो प्लास्टिकनि न' बनायनानै 14 डेजफोर क्वारन्टाइनसो होयोबा जों आसामा बासिनो हागौ आरो आচ্ছা लाइनाव थाथ'बाय दा नोंथाङा लाइनाव थाथ'बाय दा बे समाव आंजों दंफायो सासे एडिटर प्रफुल्ल बर' आচ্ছা बर' दिनै नोंथाङाबो खोनाबाय बिथां जोंनि बेसेबां गोजानाव बेंगालुरुआव दंहैयो बिथाङा बे समावहाय गावनि दुखु सुखुनि खोथाखौ बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों दा बेनि बेलायाव जेरै कर'नानि सांग्रांथि बिथाङा गुबुन रायजोआव दङब्लाबो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंहरदों बिनि सायाव नोंथांनि नोजोरा मा जागोन बिथाङाथ' जोबोद माने जि मोजां खोथा बुंहरदों बेयो माने गनायथावना दा मोनसे खोथाया जाहैबाय जे बिथाङा जेरैबायदि बुंदों माखासे माने बिनि साखाथियावनो बर' मानसि दङ होननानै मबाइल माबा गैया दा अब्लाबो आं बेखौनो खावलायदों जुदि बेहाय थानानै बोथिसे जानानैबाबो जुदि थांनानै थानो होनो खाबुखौ मोनदोंब्ला माने अन्तत माने न' फारसे फैयाबो मोजां होननानै आं सानदों जुदि माने फैनांथारगौबाथ' उपायथ' गैया न'आव फैनोथ' नांगोन खिन्थु नैबे समाव गिलु बालु बांसिना बेनो जुदि फैनानै जुदि न'आव जाफैयोब्ला बेसो गिथावनाया आरो फारसेथिं बिथाङा मोनसे खोथाखौ बुंबावदों जे ट्रेनावहाय थांनाय समाव जुदि कर'ना भाइरास गोनांजों जिरायफायोब्ला बेथ' नंगौ मानोना जों नुदों नै बावैसो थारमाने राजस्थाननिफ्राय फैनाय बे माबायाव गारियाव बेबायदिनो दङमोन दा बिसोरनावबो सन्देरलांदों दा बे ट्रेनाव जुदि फैबाथ' सोरनिबा सासे नङाथ' सासेनियावथ' थाथारगोन दिनै कर'ना जानाय मानसिखौ लोगो मोनबाबो दिनैथ' मिथिया 14 डेज नांगोन बेनो दिनै सोरबाया जादोंब्लाबो बेखौथ' मिथिला खिन्थु ट्रेनाव नोङो रायलायगोन माबादों एखेलगे थागोन बेहाय सोरनियाव मा जिउसा हाबनानै दं रावबोथ' बेखौथ' मेगनथ' नुला दा बे बेलायाव आंनि बादिब्ला जुदि बेहाय थानाय जानायफोरखौ जुदि मोनदोंब्ला जेरै जोङो बै लकडाउन नङि समाव जेरैबायदि हयथ' बोथिथाम बोथिनै बेदरजों जादोंमोन बेखौ जायाब्लाबो हयथ' मानसिखौथ' बुथारखाया थैनोथ' होआ मोनजायालासेनो दा बेखायनो आंनि बादिब्ला नैबे सम जितु अलखद सम बे अलखद समसिम माने बेहायनो जुदि थानानै हादोंब्ला आंनि बादिब्ला थाथ'नाया मोजां आरो मानोना बे समावहाय नोंथाङा मा बुंगोन बेंगालुरु थानाय बिथांनिसिम आं सोंनो नागिरदों नोंथाङा बे समाव मा बुंगोन आंनि निरन बसुमतारी आंनि मुङा दा बिसोरनि गोसोनि खोथाखौथ' आङो एसां बुजिस्लाबनो हाया खस्थ' मोनदों बिथांमोना सोरखारनिफ्राय 2000 मोननायखौ बिसोरो अनलाइन खालामनो हायासै फोरमायदो बिसोरो आंनि सिगाङाव आंथ' हाबाय आं मोनबाय आंनियाव फैबाय बेथ' गोजोनबाय बा थेवबो आं दाखालि थांनानैबो सोंहैदो बर' बेसेबांसो दोङो नायनानै गेटआवनो थांनानै सोंहैदो आङो सोंनानै दायो दोङो बिसोरो 10-15 जनसो दोङो होमबाबो मालिकआ बोथिसे ओंखामखौ होबाय थादों बिसोरनो नोंथांनि खाथियाव जे थादों होनना बुंदों बिथांमोना बबे ओनसोलनि बिसोरो बे क'क्राझारनि 4-5 दोङो दा बे क'क्राझारनिब्ला उदालगुरिनिबो दोङो बिसोरो बिथांमोननियाव मा मबाइलबो गैया नामा इसेबां ओरैबायदि बिसोर अबस्थाया बिसोरनाव आइ कार्डबो गैया बिसोरनाव भटार आइडि गैया भटार आइडि दोङो होनना बुंदो खिन्थु बिसोरनाव दायो माबाबो गैया मा होनना बुङो आधार कार्ड गैया दा बिसोरो ओरैबायदि मबाइलबो गैया होनना बुंबावदोसो दा बिथांमोना जे इसेबां जे खस्थ' खालामनानै जे थांबाय बै समाव मानो एकाउन्टफोरखौ मोजां खालामना लाया बिसोरलाय एकाउन्टबो गैबावानो बिसोरा बेबायदि समावहाय एकाउन्ट गैयाब्लाथ' सरकारा सोना होनाय फैसाया बहा सोगोन बिथांमोननोथ' सोना होनायनि राहायानो गैया सरकाराथ' होखादों नाथाय बिथांमोननि थाखाय गोबां दुखु गोनां बै हटेलाव खांसि सियो गाव सिकिं खामानि मावो जि फैसा मोनो महा सोना हरो बिसोरसो मिथिगोन न'नियाव एकाउन्ट दङ होनना बुंदों न'आव सोना हरो होनना बुंदों मासे ओमफ्राय दा आखाइयाव थाइसेबो गैया होनना बुंबावदो आरो दा बेखायनोथ' न'निफ्राय
न'निफ्राय मोनसे आं बेखौबो खावलायनो नागिरदों जायफोर माने बिगोमायानो जा न'खरनि माने जायफोर दङ बिथांमोना एसे साननाया मोजां मानोना मोनसे समाव फैदों जे सार्कोल अफिसारनि गेजेरजों बेखौ थारमाने गामरानि गेजेरजों सार्भे मोनसे जादोंमोन जे सोरनि सोरनियाव माने एकाउन्ट दङ बाहेरायाव थानाय मानसिफोरनि बेफोरखौथ' खालामनानै हरनांगौना बै समाव न'नि एकाउन्टबाबो दा बेफोर जेबो नङा मास मोननै खामानि मावखांनायनि उनाव जुदि सेलेरि जुदि बिसोरा जायो जाखांनायनि उनाव जुदि आंनि बुंनाय बायदिबा मास मोननैनि उनाव बिसोरो सेलेरि मोनगोन मोनखांनायनि उनाव जुदि न'आव थाङोबाबो दा गामिनि रायजोआ जुदि माहाय नायोबा बिसोरखौ आरो आसाम गभर्नमेन्टआ माहाय जुदि बिसोरखौ फेसिलिटि होयोबा बिसोर थांना थानायनि खाबु मोनगोन आरो जोंबो बे COVID-19निफ्राय बासायनो हागोन बायदि मोनदों आङो जुदि बेबायदि दायो जुदि बिसोरखौ जुदि बेबायदि एगारसावना होयोबा निस्सय जोंनि आसामाव मायबा मोनसे गड़बड़ जागोन बिटिडि एरियायाव नङाबा बिटिआर दा जागोनाव मानो होनबा गोजाननिफ्राय थांनानै दायो इलेक्सननि टाइम इलेक्सनाव ओरैबायदि होंगो दोंगो जागोन गेदारिं जागोन बिसोरो नङा थांगोन बिसोरबो सासेनिफ्रायनो सासेयाव जुदि बास्लायोबा लासैनो बे आरो बेरामा लासैनो आरो सासेनिफ्रायनो उजिखांनानै बाराद्राय बाहागो लायगोन बायदि मोनदों आङो माने बे खोथाखौ बुंदों नैबेयाव जोंनि इलेक्सनखौ माने नायनानै बिथांमोना जुदि फैबा बे गोरोन्थि जागोन मानोना इलेक्सना गिदिर नङा दिनै सोरबाया सानैसोआ राजा जाना थागोन नङा होमबा खिन्थु जोङो मा खालामो गावनि जिउखौ न'खरनि मानसिफोरखौ गामिनि मानसिफोरखौ जों बोरै बासायनांगौ बेनियावसो माने साननो गोनां खिन्थु बांसिनै नैबेनो साननो गोनां खोथाया जाहैबाय जुदि नोंथाङा जुदि बेहाय थानानै जुदि माने हादोंब्ला बै अन्तत बै जायफोर दङ बे हटेल खामानि मावनाय माने बिथांमोना थांनायनि सिगाङावनो खिन्थु बेखौ एसे क्लियार खालामना लानाया मोजांमोन आरो बर' बे समावहाय आं बिथां बेंगालराव थानाय बिथांखौ सोंहरनो नागिरदों नोंथां बे समाव नोंथांजों सोरबा लोगो दंबाय नामा दा बर्तमान खाथियाव रावबो लोगो गैया आं सिंगल पार्सन आं 15 बोसोरसो जाफैखाबाय जानायालाय आङो लकेलनि भाषाफोरखौ एकदम मोजाङैनो रायज्लायनो रोङो आं लकेलि आं रिसेपसनावनो खामानि मावो आं बिसोरनि राव बायदिसिना रायज्लायनायफोरखौ आं रोंजोबो दायो जिथुनाखि बिसोर एयारपर्ट आरो बेनिफ्राय स्टेसनसिम थांगोन ना बे जागा जिथुनाखि एरिया बे रेड पजिसननि रेड जोन आरो नङा होमबा बिसोरो जिथुनाखि ट्रेन लोगो हमनो थांगोन बे लामायानो रेड बेथ' बिराद गिथावना दा बे रेड लामाजों जुदि बिसोर दावखोयोबा निस्सय बिसोरनियाव थांगोन आरो 14 डेजनि उनाव जों क्वारन्टाइन जानो हायाबा जोंनि नैबेनिफ्राय थांग्रा मानसिफोरा निस्सय लाना थांखागोन कर'नाखौ आङो बेयाव खाथां बुंनो हायो जाय मानसिया बेंगलर आरो तामिलनाडुनिफ्राय थांगोन आरो बेनिफ्राय चेन्नाइनिफ्राय थांगोन जिथुनाखि बे मानसिया कर'नाखौ लांखागोन बिसोरो मानो होनबा लामाया मोनसेल' बे लामाजोंनो बिसोर थांनांगोन आरो बे लामा थांग्रा लामायानो रेड कालारनि रेड जनाव गोग्लैदों आरो आচ্ছা बर' नांगौबा बेनिफ्राय बारग'नांगौबा अट' रिक्सा लाथारनांगोन नांगौबा बेबायदि माबा मोनसे बे लामाजों थांनाय माने माबा मोनसे बारहावा लांफागोन बिसोरो बे समाव नोंथां बेंगालराव थानाय बिथां लाइनाव थाबाय था बे समाव आंनि एडिटर बिथांजों रायज्लायनो एसे नोंथाङाबो खोनासंदो आरो नोंथाङाबो एसे बुजिना लादो आच्ছা बर' नोंथां बे समाव बिथाङा एफा गोजानाव थानानै जोंनिसिम दुखु फोरमायहरदों आरो कर'ना जिउसाया जेरै साग्लोबसारदों बेंगालरावबो बिथांमोननि थानाय जायगानिफ्राय जाफोरा खामानि मावनो थाहैयो बे थाहैनाय जायगाया रेड जोनखौ बारबोनानैसो ट्रेन स्टेसन फैनांगौ जाहैयो जाहोनाव बिथाङा मोनसे दुखु फोरमायदों जे आसामाव थानाय मानसिफोरखौ बा आसामनिफ्राय ओजों थांनानै आसामाव फैनो नागिरनाय मानसिफोरा बे जायगाखौ बारोब्ला निश्चय मा जागोन कर'ना भाइरासखौ बिथांमोना लाना फैनानै आसामाव जेनेबा फैफागोन बेखौ सानदों दा बेनि बेलायाव नोंथाङा रायजो राजानिसिम आरो बिटिआर बाखि असमबासिनिसिम माबाफोर मेसेज होनो सानदों नामा एडिटर हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै नैबे समाव जिहेतु बिथांमोना माने जों दासो मिथिबाय जे रेड जनसिम फैनांगोन दा रेड जन लामाथिंनो फैनो गोनां जायोब्ला हयथ' सोरनियावबा माबा नङा माबा जाबावगोन अब्ला बे फैनाय मानसिफोरखौ जुदि बोरैबा माने फैबाय दा फैनानै आं बेखौनो खावलायगोन जे
जाहाथे गभर्नमेन्टखौबो खावलायगोन गभर्नमेन्टआ जाहाथे बिथांमोनखौ मोजां रोखोमै क्वारेन्टाइनाव लाखियो जाहाथे लाखिनायनि उनाव बिथांमोनखौ जाहाथे जिखिनि माने चेकआप खालामनांगौ बा एग्जामिन खालामनांगौ बे एग्जामिनखौ जाहाथे मोजां रोखोमै नायो आं बेखौ खावलायदों आरो जे लोगोसे गामिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायदों जे जाया जेरावखि थानाय गोजाननिफ्राय फैया मानो बिथांमोनखौ जाहाथे एसे क्वारेन्टाइनाव माने दहाय बिथां बर'आ बुंनाय बायदिनो जाहाथे गामियाव एसे माने एखुथाहै जायगा होनानै बिथांमोनखौ जाहाथे जानाय लोंनाय बेबस्थाखौ खालामना होयो बेखौ आंबो बेखौ बुंदों दा जायखिजाया बेजों लोगोसे अब्लानिया हयथ' जोङो जिथु सन्देरनाय बे सन्देरनायनिफ्राय जोङो हयथ' बासायनो हागोन बेनिखायनो साफ्रोमबो गामिनि रायजो राजामोना जाहाथे बेनि फारसे एसे सांग्रां जाना थायो जाय गोजाननिफ्राय फैदों बिथांमोनखौ जाहाथे फैनाय लोगो लोगो जाहाथे खाथियाव थानानै एकदम गुलि गुलि खालामा जाहाथे प्रसासननिखौ सिगाङै जनायग्रोयो गामब्रानो जनायो जाहाथे बेफोरो जाहाथे माने जोङो सेभ खालामनो हायो दा बेखिनियानो समबो जोंनि आखायाव बारा गैया बेनिखायनो आङो बे बेंगालराव थानाय बिथां बर'निसिम मोनसे माबाफोर आसाम हादरनि आरो बिटिआरनि रायजो राजानि सिगाङाव माबाफोर बुंनो गोनां दङ नामा नोंथां बर' बुंनो गोनाङाथ' दोङो बुंनो गोनाङा दोङो गैया नङा मोनफ्रोमबो स्टेटआनो गावबा गाव रायजोखौ बोखांनायनि मोनसे हाबाफारि लादो बे हाबाफारियाव जुदि मोजाङै जुदि बिसोरो गावबा गावनि खामानिखौ जुदि मावोबा बे गभर्नमेन्टनि फारसे थांगोन आरो दिनै दालाय फिसा हिसाबै गामि ओनसोल एबा हादोर एबा गामि गावबुरा बेंगिरि जोंनि महकुमा मौजा बिसोरो जुदि गामि गामि थांनानै जुदि गोजाननिफ्राय फैनाय मानसिखौ जेनेबा एक्सट्रा मोनसे टेम्परारि न' लुनानै जुदि होनानै 14 डेजनि थाखाय जुदि मानसिखौ जुदि लाखिनो हायोबा बिसोरो थांखागोन बिसोरखौ जों होबथानो हाया बिसोरो गावनि गोसोजोंनो थांगोन जायखिजाया बिसोरो थांनो थाखाय न'आव थांनो थाखाय बिसोरो खाबु लाखागोन जिथुनाखि बयनिबो जिउआव बयहाबो मोनसे जुदि थैबा थैबाय न'आव थांना थैनायनि गोसो थायो गोजानाव थाना थैनायनि गोसो थाया दुखु मोनसे गावखौनो सिन्था नांनाय थायो दा बुस्थुआव बिसोरखौ थांगोन माब्ला थांगोन महानि मानसि मा थांगोन जों मिथिया बारा मोजां मिथिया दुखुआ दोङो बिसोरनावबो जोंबो मिथिनांगोन बेनिखायनो गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नङाबा ओनसोलनि थानाय मानसिफोरा जुदि गाव गावनि फैसाखौनो बाहाय बासायनानै बा बाहाय होनानै जुदि बाहायनानै आरो बाहाय बिसोरखौ अननानै बे फैसाया जेबो गोदोर नङा होननानै बाहाय साननानै जुदि बयबो अनलायनानै जुदि बे खस्थ' मोननाय गथ' फिसा बिनिफ्राय थांनाय मानसिफोरखौ सोरबा बिमा बिफाखौ बा सोरबा दुखुदो रां खामायनो फैनाय मानसिखौ जुदि माहाय जुदि अनोबा निस्सय जोङो बिनि अननायनि फिथाइखौ मोनगोन आरो बे COVID-19निफ्राय बारग'नो हागोन नङाब्ला जोंनि फिसा नैबे गोरोन्थिनि थाखायनो रां खरसा खालामनो हायाबा गासिबो गामि ओनसोलाव साग्लोबगोन गामि ओनसोल साग्लोबनायनि सिगांनो न'खराबो साग्लोबजानायनि बिनिफ्राय ओनसोलावनो बेबायदि जानानै बर'फ्रा एसे अननाया बाहाय बारा दोङो बयजोंबो गोरोबलायो आखाइ मिलायो जौ जुमाय एसे बिसोरो ज' लोंलायो आरो नैबेफोरबायदि क्वारन्टाइन बेफोरबायदिखौ बिसोर मोजां मिथिया आरो नैबे बेरामनि थाखाय बुजायग्रा मानसि गैया बिसोरखौ लोगो हमलायबा मा जायो आखाइ खुलुमबा मा जायो दा बेफोरबायदिया गामियाव थांनानै जुदि बयखौबो दिनै आं बेंगलरनिफ्राय फैनो हाबाय थाखा फैसा एसे दोङो आं खरसा खालामना जौ बिदै लोंगोन बिसोरो माबा मोनसे पार्टि खालामगोन बेफोराव बाराद्राय जागोन बेनिखायनो ओनसोला जुदि हायाबाबो एकदम गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा जुदि बेफोरखौ जुदि बाहाय मोजां बेबस्था लायोबा आरो दा सरकारनिफ्राय मोननाय बे DDT पाउडारफोरखौ बिसोरखौ नेबाय थायालाखानो गाव गावनो दखानाव बायनानै जुदि गामि ओनसोलखौ जुदि सारना होयोबा निस्सय मेलेरिया बेरामनिफ्राय बारग'नो हागोन आरो क्वारन्टाइननि बे माबानि COVID-19निफ्रायबो बारग'नो हागोन दा बेखौ आंनिफ्राय मोनसे खावलायनाय गामि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ बाहाय फैसा खरसा खालामनानै गामिखौ एसे सेनिटाइज खालामना लानो होननानै खावलायना थाबाय आङो जोबोद मोजां नोंथांनिसिम गोबां खोथा नोंथाङा जोंनि सिगाङाव फोरमायबाय दुखुजों आरो बेबायदिनो आसामाव थानाय बर'ल' नङा गासै माहारिफोरखौ नोंथाङा गोबां खोथा बुंनानै माबोरै कनसियास जानांगौ माबायदि साखाफारा जानांगौ कर'नानिफ्राय बारग'नो आरो गामिफ्रा माबायदि राहा लानांगौ बेखौ नोंथाङा जोंनि सिगाङाव फोरमायहरदों नोंथांनिसिम गोबां साबायखर आरो बे समाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों नोंथाङा बे समावहाय बेंगालराव दङ आरो बे बेंगालराव थानाय समाव
नोंथांनि देहाया माबोरै दं नोंथाङाबो माबा लोमजानाय बायदिसिनाफोर जादों नामा आं दा बर्थमान लोमजासानाय बेबायदि गैथ'वा बिराद हुसियार सोलिबाय थादों आङो आंनियाव सेनिटाइजेसन दंखायो मास्क लायो आखाइ सुबाय थानाय दैलि डेटल साबुनदो बेनिफ्राय जानायनि सिगां मोजां आखाइ सुनाय बेनिफ्राय नोंथांनियाव सरासनस्रा माबा मोनसे लोमजानाय बायदि जुदि जायोब्ला बेनि थाखाय साखाफारा नोंथाङा दङना गैया जेनेबा मुलि सुलि दङ ना गैया नोंथांनियाव आखायाव मौजूद दाबायदियाव जुदि आंखौ लोमजाबायोबा जोंनि कम्पानिनिफ्राय मा होनना बुङो फिसा मोनसे दावाइ थाखायो बेखौ इउज खालामगोन जुदि गाथाराबा मेडिसिन चेकआप खालामनांगोन जुदि मेडिसिन चेकआप खालामनानै जुदि जायाबा इनफरमेसनलि कम्पानिखौ होनांगोन एचआरखौ जुदि कम्पानिया जुदि रिस्पन्ड लायोबा जोंफोर क्वारन्टाइन जानांगोन आरो दा जुदि जोंनियाव कर'ना जायोबा दा बेनिखायनो बे समावहाय नैबे समाव आं बेखौनो खावलायदों जाहाथे बिथाङा जाहाथे गावनि देहानि फारसे एसे नोजोर होयो जोथोन लाखियो आं बेखौ खावलायबाय आरो नोंथांनि साखाथियाव थानाय सोरबाफोर जुदि बर'फोर दङब्ला अना जुदि आलाय सिलाय जाना दङब्ला एसे नोंथाङा हेल्प खालामखो आं बेखौ खावलायबाय नांगौब्ला नोंथाङा जोंनि वाट्सएप नाम्बारजों जुदि माबाफोर हेल्प नांगौबा बेखौ नोंथांनि गेजेरजों जाहाथे खावलायहरो आं बेखौबो नोंथांखौ खावलायबाय दा बे समावहाय जोंहा सम गैला आं नोंथांनो सम होनो हानाय जानाय नंला बेनिखायनो नोंथांनिसिम नोंथाङा जोंखौ दुखुजोंब्लाबो एसे सम होनानै जोंनो रायज्लायहरबाय जोंनि चेनेलाव रायज्लायहरबाय बेनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर थाबाय आरो फारसेथिं नोंथांनि दासान्दि थाबाय थानाया जेरै उनावबो ओरैनो थाथों बेखौ आं खावलायदों नोंथांनि देहा मोदोम सोलेर गासैबो इसोरा नोंथांखौ मोजां लाखिथों बेखिनिखौनो आं आसा फारिबाय आरो इसोरनिसिम बोर बिख'बाय आरो दिनै नोंथांजों बे जा माने जानबुंजों सावरायनाय बे जानबुंजों सावरायनायखौ इसोरनि थाबाय